खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो माब्लाबा हाग्रानि मैदेर माब्लाबा मुफुर आरो माब्लाबा हाग्रानि मैनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों आरो जिउ खोमानो गोनां जादों नाथाय बे खेबाव मोसानि गाग्लोबनायाव 7 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों बे जाथाया मरियनीनि नखसारियाव जादों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलाव हाग्रानि मोसा थाफैनाया 1 दानसो जाखाबायमोन हाग्रा बिफाननो खौरां हरदोंब्लाबो हाग्रा बिफाना मोसाखौ हमनायाव फेलें जादोंमोन आरो हाग्रा बिफाननि फेलें जानायनि थाखायनो 7 सुबुङा मोसानि गाग्लोबनायजों जोखोम जानो गोनां जादों जाहाथे उननि समाव बेबायदि जाबावनो खाबु मोना बेनिखायनो मोसाखौ थाबैनो हमनो थाखायबो खावलायो बिथांमोनहा मोसानि गाग्लोबनायजों जोखोम जानायफोरनि मुङा जाहैबाय जितेन टुडु राहुल खालांगि देवराम हेम्ब्रेम आरो माखासे जोखोम जानायनि मादाव सासेया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा बारियाव औवा दानहैदोंमोन बेयावनो हरखाब मोसाया गाग्लोबफैदों बे जाथायनिफ्राय खुनुरुखुम जिउ रैखा खालामनो हानायनि उनाव रायजो राजाफोरनो खोन्थाहैनायाव गोबां सुबुंफोरानो ओंखारबोदोंमोन बेयावनो मोसाया माखासेखौबो गाग्लोबदों मोसाजों गाग्लोबजानाय बिथांमोनहा दा क'क्राझार देहा फाहामसालि आरो नखसारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ नंखाय बिएड डिग्री लानानै फोरोंगिरिनि साख्रि मावनायनि दायाव फिन सानैखौ हमदों धेमाजिनि डिमौ सिनियर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल जयन्त कुमार मिलि आरो सिमेन्सापरि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि पिजिटि टिचार जतिन रामसियारि बिथांमोनखौ धेमाजि पुलिसा हमदों धेमाजि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला आसामनि सोलोंथाइ बिफाना गावसोरनि फारसेनिफ्राय नायबिजिरनाय खामानि मावदोंमोन बेनि उनाव बेनि रिपर्टजों लोगोसे धेमाजि पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन बे एफआइआरनि सायावनो बिथा खालामनानै नंखाय बिएडनि डिग्री लानानै फोरोंगिरिनि साख्रि मावनायनि दायाव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जादों एरेस्ट खालामनायनि उनाव बिथांमोनखौ कर्टआव लांनाय जादोंमोन कर्टआ बिथांमोनखौ 10 साननि पुलिस कास्टडियाव दैथायहरदों नंखाय बिएड डिग्री बानायनायनि खामानियाव सोर सोरनि आखाइ दङ आरो धेमाजियाव साबेसे नंखाय बिएड डिग्रीजों फोरोंगिरिनि खामानि मावगासिनो बायदि बायदिनि सायाव सोंनाय फिननाय लानो थाखायनो हमजानाय जतिन रामसियारि आरो जयन्त कुमार मिलि बिथांमोनखौ 10 साननि कास्टडियाव लाखिनाय जादों होननानैबो फोरमायथियो धेमाजि पुलिसा इन्डियान एयारफोर्सनि MiG-21 फाइटार जेट क्रेश जानानै सासे पाइलटनि जिउ खहा बे जाथाया राजस्थाननि जैसलमेरनि डिजार्ट नेशनेल पार्क ओनसोलाव जादों इन्डियान एयारफोर्सनि MiG-21 फाइटार जेट क्रेश जानानै पाइलट विं कमान्डार हर्षित सिन्हा बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों बे खौरांखौ इन्डियान एयारफोर्सनिफ्राय टुइटारनि गेजेरजों फोसावदों ट्रेनिं लाबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जादों होननानैबो फोरमायथियो इन्डियान एयारफोर्सआ गुबुन गुबुन रायजोफोराव कभिड-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रननि थाखाय गोख्रों आयेन फोसावफिननाय बायदियैनो रायजोआवबो अमिक्रननि थाखाय गोदान एसअपि फोसावफिनबाय गोदानै फोसावजानाय एसअपिनि बायदिब्ला दिनैनिफ्राय मोनानि 11:30 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम कारफिउ थाफिनसिगोन नाथाय बे मोनानि कारफिउआ 31 डिसेम्बरावल' थानाय नङा गासै सोरखारि आरो सोरखारि नङै अफिस फालांगियारि फसंथान दखान हटेल धाबा सिनेमा हल गासैबो मोनानि 10:30 रिंगासिमल' गेवनाय थागोन मेल मिटिं खुंनाया मोनसे अडिटोरियाम एबा हलनि सिङाव जायोब्ला 50% सिटिं केपासिटिजों मिटिंखौ खुंनो नांगोन लोगोसे मेल मिटिंआव बाहागो लानाय बिथांमोनहाबो मोन्नैबो द'जनि भेक्सिन लानाय जानो नांगोन रेस्टुरेन्ट हटेल आरो सिनेमा हलखौबो 50% सिटिं केपासिटिजोंसो बेखेवनो मोनगोन धोरोमारि फसंथानफोरावबो मोन्नै ड'ज कभिड-19 भेक्सिन लानायफोरासो हाबनो मोनगोन बेनि अनगायैबो आइकनिक मन्दिर जेरै कामाख्या टेम्पल बेफोर थानसालियाव 1 घन्टायाव 60 सुबुंफोराल' हाबनो मोनगोन आरो आइकनिक नङै थानसालिफोराव घन्टासेयाव 40 सुबुंफोरा हाबनो मोनगोन दिनैनिफ्राय मास्क गाननायनि आयेनाबो गोख्रों जाफिनसिगोन मास्क गानाब्ला जुरिमाना होनो गोनां जागोन एयारपर्ट आरो रेल स्टेशनफोरावबो इन्टारनेशनेल दावबायारिफोरनि थाखाय गोख्रों चेक खालामनाय जागोन आरो कभिड-19 नेगेटिभ मोनोब्लाबो 7 साननि क्वारेन्टाइन थानो नांगोन बे 7 साननि गेजेराव सावस्रि बिफाननिफ्राय थांनानै अमिक्रन टेस्टनि थाखाय न'निफ्राय सेम्पल लाबोनाय जागोन आरो बे सेम्पलखौ लानानैनो जेनम सिक्वेन्सिंनि गेजेरजों टेस्ट खालामनाय जागोन आरो अमिक्रन मोनोब्ला फाहामथायनि राहा लानाय जागोन बेनि अनगायैबो कभिड-19नि थाखाय माखासे आयेन फोसावबावदों गवालपारा जिल्लानि दरंगिरि बगादबा गामिनि अनिला सरगियारि बिथाङा नेशनेल बुक ट्रास्ट NBT जों खुंजानाय स्कलारशिप काम मेन्टरशिप स्किमनि थाखाय सायख'जाबाय मिनिस्ट्रि अफ इडुकेशननि सिङाव थानाय नेशनेल बुक ट्रास्ट NBTआ PMUआ मेन्टरशिप बिथांखिनि थाखाय मोनसे अल इन्डिया कन्टेस्ट खुंदोंमोन बेयावनो
अनिला सरगियारि बिथाङा स्कलारशिप काम मेन्टरशिप बिथांखिनि थाखाय सायख'जादों। बे अल इन्डिया कन्टेस्टखौ 30 बोसोरनि उन्दैसिन लिरगिरिफोरनि थाखाय खुंनाय जादोंमोन आरो बे बादायलायनायाव गासै भारतनि गुबुन गुबुन 42 अफिसियेल लेंगुवेजफोराव गासै 6,000 एन्ट्रिज रिसिभ खालामनाय जादोंमोन। बेयावनो गवालपारानि अनिला सरगियारि बिथाङा नेशनेल बुक ट्रास्टजों खुंजानाय स्कलारशिप काम मेन्टरशिप स्किमनि थाखाय सायख'जादों आरो गासै भारतआवनो सा 75 लिरगिरिफ्रा सायख'जादों। मख'नो गोनांदि जाखांफु लाइमोन लिरगिरि अनिला सरगियारि बिथाङा दानि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि नेहाथारि बिबानावबो दङ। खोला काश्मीराव मोननै गुबुन गुबुन एनकाउन्टाराव 4 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। खोला काश्मीरनि शफियान आरो त्राल ओनसोलाव जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आर्मी आरो पेरामिलिटारि फर्स जथाय अपारेशन खालामनायावनो 4 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। गिबियाव शफियाननि सौगाम गामियाव उदखारि थानायखौ खौरां मोननानै जम्मु एन्ड काश्मीर पुलिस आर्मी आरो पेरामिलिटारि फर्सआ अपारेशन खालामहैदोंमोन। बेयावनो उदखारिफोर आरो बिथांमोननि गेजेराव गावलायलायनाय जादों आरो बे गावलायलायनाय जाथायावनो 2 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। 2बो लास्कार इ ताइबा उदखारि हान्जानिमोन। गुबुन मोनसेया ट्रालनि हार्डुमिर गामियाव अपारेशन खालामनानै 2 आल कायदा उदखारि हान्जाजों सोमोन्दो गोनां उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो बे जायगानिफ्राय एके राइफलबो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। दिल्लीयाव कभिड-19नि गोदान भेरिएन्ट अमिक्रनखौ होबथानो थाखाय दिल्ली सरकारा फोसावदों गोख्रों आयेन। आयेन फालिगिरिफोरनिफ्राय साननैनि गेजेरावनो 1,54 लाख रां जुरिमाना मोननो हादों दिल्ली सरकारा। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 22 आरो 23 डिसेम्बर साननैनि गेजेराव आयेन फालियै जेरै डिस्टेन्स मेइनटेइन खालामि, मास्क गानि, खुदै गारनाय बायदि बायदिनि हेंथायै 7,778 केस रेजिस्टार खालामनाय जादों। बे 7,778 केस रेजिस्टार खालामनायनिफ्रायनो 1,54 लाख जुरिमानाखौ मोननो हादों दिल्ली सरकारा। बेनि अनगायैबो थांनाय नभेम्बर दानाव दिल्ली सरकारा गासै 21 कौटि जुरिमाना मोननो हादों। दिल्लीयाव अमिक्रननि गोसारनायखौ होबथानो थाखाय दिल्ली सरकारा गोबां राहा लागासिनो दङ, जेरै दिल्लीनि गंसे रेस्टुरेन्ट जेराव अमिक्रननि आयेन 50% सिटिं केपासिटिजोंल' रेस्टुरेन्टफोरखौ बेखेवनो हायो। बे आयेनखौ खनले सिफायनायनि दायाव बे रेस्टुरेन्टखौनो दिल्ली सरकारा सिल खालामबाय। इउनियन हम मिनिस्ट्रिनि रिपर्टनि बायदिब्ला भारतआव दासिम 415 अमिक्रन पजिटिभ मोननाय जाबाय। 115 बेनिफ्राय बारग'नो हाबाय। भारतनि मादाव महाराष्ट्रआवनो बयनिख्रुइबो बांसिन 108 केस मोननाय जादों। दिल्लीयाव 79, गुजरातआव 43, तेलेंगानायाव 38, केरालायाव 37 आरो बेनि अनगायैबो माखासे। मख'नो गोनांदि फैगौ 3 जानुवारि 2022 मायथाइनिफ्राय 15-18 बोसोर बैसोनि लाइमोनफोरनोबो कभिड-19नि भेक्सिन होनाया जागायजेनसिगोन होननानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा फोसावबाय। जाहाथे बे बैसोनि स्कुल आरो कलेजाव फरायनाय फरायसाफोरनि देहायाव कभिड-19 गोसारा, बेनि थाखायनो मिरु सरकारा 15-18 बोसोर बैसोनि लाइमोनफोरनो कभिड-19 भेक्सिन होनो थांखिखौ फोसावबाय। थाखो 8आव फरायनाय हिन्जावसा फरायसाया फरायसालिनि बिल्डिंनिफ्रायनो बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनो नाजादों। गुवाहाटीनि उदाल बाक्रानि मडार्न इंलिश स्कुलनि थाखो 8आव फरायनाय फरायसुलिया फरायसालिनिनो टप फ्लरनिफ्राय बाज्रुमदों। फोरमायथिनाय बायदिब्ला आरो सीसीटीवीआव नुजानाय बायदिब्ला फरायसुलि आरो सासे सेंग्रानि गेजेराव लोगोनि सोमोन्दो थानायखौ लानानै फरायसालिनि प्रिन्सिपाल जनाली दासआ फरायसुलिखौ रुमाव लेंहरदोंमोन। बेनि उनावनो फरायसुलिया गोबां टेनसनाव दंमोन। प्रिन्सिपाल जनाली दासखौ लोगो हमनानै फैखांनायनि उनावनो फरायसुलिया टेनसनजों स्टेर केसाव थांलाय फैलाय जाबाय थादोंमोन। बिल्डिंनि जौसिन फ्ल'राव थांनो थाखाय बिथाङा खनले नाजादोंमोन। उनाव सिरिखौ औवाजों होथेनानै दोननायखौ बारलांनानै फरायसालिनि गोजौनिफ्राय बाज्रुमहैदों। फरायसुलिनि थासारिया दा गाज्रि होननानै खौरां मोननाय जादों आरो बिथांखौ दा हायात देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बे गासै जाथायखौ लानानै फरायसुलिनि नखरनिया प्रिन्सिपालनि सायाव गासै दायखौ जाबसिनदों। लोगोसे बुंथिदों दि जुदि फरायसुलिया माबाफोर गोरोन्थि मावदोंमोनब्ला मानो नखरनि गाहायफोरनो खौरां होआखै होननानै। लोगोसे फरायसाखौ बायदि बुंनानै गावखौ फोथैनानै लानो थाखाय नारसिनदों होननानैबो प्रिन्सिपालनि सायाव अजद होदों आरो बे दायाव प्रिन्सिपालजों लोगोसे सेंग्रा आरो सेंग्रानि बिफानि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि दैखांदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला सेंग्रा आरो प्रिन्सिपालनि गेजेराव नखरनि सोमोन्दो दङ। गुवाहाटी पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला सुइसाइडनि केसा रायजोआव बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। गुवाहाटीयावनो बे बोसोरनि 1 जानुवारिनिफ्राय थांनाय 20 डिसेम्बरसिम 373 सुइसाइड केस मोननाय जादों। गोबां समाव लाइमोनफोरा गोबां जेंना जेरै रांनि जेंना, सोमोन्दोनि जेंना आरो बेफोरनि अनगायैबो गोबां जेंनाखौ लानानै टेनसनाव थायो आरो गावखौ फोजोबस्रांनायनि थाखाय थांखि लायो। नाथाय गावखौ फोजोबस्रांनाया मोनसे राहा नङा। बेनिखायनो बिथांमोनखौ मदद होनो थाखाय एक्सपार्टफोरा
बेनि सायाव स्टाडि खालामगासिनो दङ आरो काउन्सिलिंनि गेजेरजों मदद होगोन होननानैबो फोरमायथियो गुवाहाटी पुलिसा। सोरखारा रायजोआव गोबां बायदि आयेन फोसावबोदों, नाथाय माब्लाबा समाव सोरखारनि सुबुंफोरखौनो आयेनखौ फालिनायखौ नुनो मोननाय जाया आरो बिथांमोननि हेंथा राहा लानायखौबो नुनो मोननाय जाया। नाथाय सरासनस्रा सुबुंफोरखौ आयेनखौ फालिहोनो थाखाय गोख्रों राहा लानाय जायो। नाथाय बे खेबाव हेलमेट गानिनि थाखाय जुरिमाना होनांबाय सासे ट्राफिक पुलिसा। गुवाहाटीनि जयानगर ओनसोलाव ट्राफिक पुलिसा हेलमेट गानालासे बाइकनि उनाव गाखोफादोंमोन। बेखौ नुनानै सासे सुबुङा फट' सेबनानै टुइटाराव एंगारनानै होदोंमोन। बेनि सोमोन्दैनो गुवाहाटी पुलिसनो मिथिहोनो थाखाय गुबुन सासे सेंग्राया गुवाहाटी पुलिसनो टेग खालामदोंमोन। बेनि उनाव गुवाहाटी पुलिसा सावगारिनि मददजों गुवाहाटीनि ट्राफिक पुलिस जाय हेलमेट गानालासे बाइकनि उनाव जिरायदोंमोन बिथांखौ सिनायनो हानानै आयेन बायदियै बिथांनि हेंथा जुरिमाना फोनांदों होननानै गुवाहाटी पुलिसा फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।